सेथि बोसोरारि जथुमा खौसेथि बर' गौथुम आफादनि दिनै गिबि खेब दिनैनि सानसेनि हाबाफारियाव मा हाबाफारि जानानै थांगोन? जोंनिया बे सेथि सानाव जोङो हाबाफारि महरै गिबियावनो दङमोन जोंहा स्वच्छ अभियान। बेखौ बेखेवदोंमोन रातिराम बर' सार, बिथाङा बाथौनि भाइस प्रेसिडेन्ट। बेनि उनाव दङमोन जोंहा मेन गेट बेखेवनाय, बेखौ बेखेवदों जोंनिया प्रदीप कुमार ब्रह्म, रिटायार्ड DIG। बेनि उनाव दङमोन जोंनिया मेन पेन्डेल बेखेवनाय, लेट दिनेश चन्द्र बर' इन मेमरियल, बिथांनि अनसुलि बिसि मीना बर' बिथाङा बेखेवनानै होदों। बेनि उनाव दङमोन जोंहा मेन स्टेज बेखेवनाय। बे मेन स्टेजखौ बेखेवदोंमोन कल्पना बर', बिथाङा BBGCCनि बिथाङा सासे दैदेनगिरि। बेनि उनाव दङमोन जोंहा VIP गेस्ट हाउस बेखेवनाय, बेखौ बेखेवदोंमोन राजेश जालान बिथां, बिजनेसमेन, बिथाङा मैखोम बिजनेसमेन, बिथाङा बेखेवनानै होदों। बेनि उनाव दङमोन जोंहा डेलिगेट हल बेखेवनाय, बेखौ बेखेवदोंमोन कार्तिक चन्द्र बसुमतारी, साउथ गुवाहाटी बर' समाज संस्कार समिति, बिनि आफादगिरि बिथां कार्तिक चन्द्र बसुमतारी। बेनि उनाव दङमोन जोंहा डेलिगेट हल बेखेवनाय, बेखौ बेखेवदोंमोन जोंहा धेमाजि जिल्लानि इउनाइटेड बड' पिपल फेडारेशननि बोसोनगिरि लंकेश्वर बसुमतारी, बिथां सावथुनगिरि, बिथाङा सावथुनगिरि महरै जों बिथांखौ भलेन्टियार्स हलखौ बेखेवनो होदोंमोन। बेनि उनाव जोंहा दङमोन डाइनिं हल बेखेवनाय, बे डाइनिं हलखौ बेखेवदोंमोन जोंहा मिस्टार रजनीकान्त ब्रह्म, रिटायार्ड AGM IDBI बैंक, बिथाङा बेखेवना होदोंमोन। आरो बेनि उनाव जोंहा दङमोन खुगा लाइसि बेखेवनाय, बे खुगा लाइसि बेखेवनायाव जोङो बेखेवगिरि आलासि महरै लेंहरनानै लाबोदों बिथां नब कुमार बर', इन्टेलेक्सुयेल निउ दिल्ली। बेनि उनाव जोंहा बिसिम्बि बेखेवनाय जादोंमोन, आरो बे बिसिम्बिखौ बेखेवदोंमोन जोंहा बाथौपुरि बर' हायार सेकेन्डारि स्कुलनि गाहाय फोरोंगिरि, माने प्रिन्सिपाल, दानि प्रिन्सिपाल बिथां किशोर कुमार बर' सार, बिथाङा जोंनि बिसिम्बिखौ बेखेवनानै होदों। आरो जोबनायाव बेखेवनाय महरै जोंहा जोंनि इउनाइटेड बड' पिपल फेडारेशननि संबिधान कनस्टिटिउसन, बेखौ बेखेवनानै होदों जोंहा NC बसुमतारी, नरेन चन्द्र बसुमतारी SCS, जोंनि बोसोनगिरि, इउनाइटेड बड' पिपल फेडारेशननि बोसोनगिरि, बिथाङा जोंनि कनस्टिटिउसनखौ दिनै बेखेवनानै होयो। बिनि उनाव दङ जोंहा CWC मिट आरो डेलिगेट सेसन। बिनिफ्राय दिनैनि हाबाफारिया बेखिनियावनो जोबगोन आरो। जोंनि बिसिम्बि सुबिनुर, बेखौ जोंनि सासे मैखोम बर'नि सासे बिजनेसमेन, ड्रिम सिटी हटेलनि मालिक, बिथां ड्रिम सिटी हटेलनि मालिक बिथां सुब्रास बर', बिथाङा जोंनि बिसिम्बिखौ बिथाङा डनेट खालामदोंमोन। आरो बिथाङाबो जोंनि गेजेराव थाफानानै जोंनि बे बेखेवनाय आरो जोंनि बे कनफारेन्सनि हाबाफारिखौ मेहेरगोनां खालामफैदोंमोन। बेनि उनाव मोनफ्रोमबो जिल्लानिफ्राय फैनाय दैदेनगिरि बिथांमोनाबो बेयाव बाहागो लाफैदों। दिनै सेथि खेबनि थाखाय खौसेथि बर' गौथुम आफादा साननैनि हाबाफारि लानाय जादों। बेनि गेजेरजों बिजाब बेखेवनाय, बिसम्बिजों लोगोसे खुगा लाइसि, बेयाव सासे बेखेवगिरि हिसाबै बिजाब आरो दिनैनि बे हाबाफारिखौ लागिरि बिथांमोनसिम मा बुंगोन बे समाव? बे सेथि जि जथुम्मा, बे सेथि जथुम्माया जोंनि जायगायावनो जाबाय नालाय, गतिके बेयाव गांसे बिसम्बिबो बेखेवखाबाय, दिहुनबाय बिथांमोना। गतिके बे बिसम्बि दिहुननायनि गेजेरजों जेराव बिसम्बिनि सुजुगिरिया सासे गेदेमा जोंनि थुनलाइगिरि बिथां रत्नेस्वर बसुमतारीया गावनो
आरो सुजुगिरिफोरनि गेजेराव दङ जोंनि साहित्य एकाडेमि बान्था मोनगिरि बिथां जतिन स्वरगियारि बिथांमोना बेयाव मोजां मोजां लिरगिरिफोरनिफ्रायनो लिरबिदांफोरखौ बुथुमनाय नुदों बे गांसे खोब बेसेन गोसा बिसम्बि महरै गनायजागोन होननानै आं आसा खालामदों आरो बेयाव जे बोसोरारि जथुम्मा गिबि खेबनि थाखाय बिथांमोना बेयाव खुंदों बे आफादाव निश्चय बे जथुम्मायाव निश्चय मोजां थांखिफोरखौनो बिथांमोना लागोन आरो मुङानो जाबाय खौसेथि गतिके आं लुबैदों जोङो जोंनि हारिनि गेजेराव जेरैखि जाया फिसा फिला बाथ्राफोरखौ एरायलायनानै मानिलायनायनि गेजेरजों माने हगारलायनायनि गेजेरजों जों बयबो हारिया खौसे जानानै जाहाथे थानो हायो बे आंनि गोसो गोरबोनिफ्राय मोनसे लुबैनाय मोनसे हास्थायनाय बे आंनि बिजाबनि गेजेरजों आरो बिजाबफोरखौ जोङो जेनेबा बिजाबखौ बहननायनि मेन ओंथिया मा जायो बिजाबखौ दिहुननाया बे गिबियावनो जाबाय जोंनि बर' थुनलाइनि मोनसे सम्पद जाबाय जोंनि बर' थुनलाइनि बाख्रियाव आरो गांसे बिजाब ज' जाबाय बे बिबां हिसाबै परिमान हिसाबै जाबाय गांसे खिन्थु बेनि गेजेरजों जि गेदेमा लिरगिरिफोरा गावनि साननायफोरखौ बेयाव बेरखांहोबाय बे बेरखांहोनाय बाथ्राखिनिया जायफोरा फरायगिरि बे फरायगिरिफोरनो सोलोंनो मिथिनो माखासे खाबु होगोन खिन्थु दिनैनि जुगाव बेबो मोनसे समस्या जादों मबाइलनि जुग फैनाय लोगो लोगो बिजाब फरायनायनि जि लुबैनाय बे एसे खम जादों बेखौ नुदों खिन्थु थेवबो जों बिजाबनि जि मुल्य बेसेन बेखौ जों खम जादों होननानै बुंनो हाया बिजाबा बिजाब महरैनो खामानि मावलांगोन बेयाव थुमना दोननाय बाथ्राफोरा थाबाय थागोन आरो बेफोरखौ जोङो इयुनावबाबो बुथुमफिननानै जोङो बेखौ फरायखांफिननो हागोन बे जोंनि थाखाय बिराद बेसेन गोसा मोनसे माने सम्पद